मीनाक्षीफोरनिया न'आनो थेमबायबाय जेबो नङा दासो फार्स्ट गल दामा होगोन बेखौ बेस्ट अफ थ्रि माने खेमथाम हाबनांगोन होनबासो जागोन होबायबो दानिया जि लासै सैबानि होनबाय जिबौनिसो मावबायदों बे न'खौ लुनानै हो थाबनो बे खारबोदों बे गथ'फोरखौ साइड खालामनाया न'खौ सिफायनो नाङा गोसो हो न'खौ सिफायथारनाङा आरो खिथिजों मानो होदों बायबा बायलांदोंना सैमाया हमनानै हो सैमाखौ लावथि लानानै दामनाय आयो गैला न'आनो खेल मीनाक्षीखौबो आरो न'आनो बावबाय दे लुनानै होदो दे